Everyone, good morning. फुंनो दिनै 15 आगस्ट ना इन्डिपेन्डेन्स डे दिनैहाय चार्चआवनो फ्लेग बिरनो नागिरदों आरोना बेयावनो थांदों जोङो नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोन शेयार खालामगोन आङो ससे भिडिअ ओरैबायदि मुग्रुम मुसे सिखारनानै मोखां सुनानै रास्ता खालामनानै मार हायखाबाय आरोना नङाबाथ' फ्लेगआनो बिरहो गलायलांगोन मिथिजानाय नङा दैसा जिं जिं बरिया थान्दा फुङावबाथाय बार थान्दा फ्रेस नांखायो आरोना ओरैबायदि फुङाव सिखारनानै होमबाथाय मेगनफोरानो नायलाय बुथे मेगन गुदुर हामा नुखायोलै ओरैबायदि मुग्रुम मुसे सिखारना होखादों मानसियानो जाजोबलाय लांबायदां हामा मुग्रुम मुसे नुखादों माथो खालामनो फुंनि टाइमावलाय आरो न' जेरै खब्ले सिब्ला नुबाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौहाय प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो नामा साबस्क्राइब खालामदो मा नोंसोरो ओरैथिं सासे लोगो हायलायबाय लोगो हायदों थांदों सानदुङा जासिनो नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन नायलांबाय थागोन जों गामि लामाथिं हायबाथाय नै बे बिल्डिंखौ नुबाथाय जों गामि सानना ला ओरैबायदि मोजां लामाखौ लांसै मैला बेयावबो खामफा गनाय गासिनो मोनगोन उनाव लासै भिडिअनि गेजेरजों लोगो दे आंखौबो खामदो दे देलाय खाम टाटा होआलै आं इनिबा खामदो गिदिर खामदो टाटा होआ नों टाटा जाया दा दै जाया दा थांनो जाया दे खालामदो दे आंनियाव दोङो दे खालामदो टाटा मोनजागोन मुग्रुम मुस्लियो नोंसो मुग्रुम मुस्लि आंनि हरैसो नोंसोरो सानदों सानदोंबा मानो होनाखै नोङो मानो होनाखै नोङो खामलै हरलाबो आं नोंनो खेव मारै खेवो आंबो बेयाव हायना गरम मोनसोबाय एंलै बुदा 비거리냐 비거리냐
Thank you.